जोंहा दायो डिग्री थार्ड सेमिस्टार आरो फिफ्थ सेमिस्टारनि एडमिसना सोलिगासिनो दं। दा बेनि एडमिसननि फिसा जाहैबाय देग्लाय 4,180 थाखा। नाथाय जों बेबायदि सेम एडमिसनखौनो थांनाय बोसोराव थाइसेबो थाखा लायालासिनो एरियारानो जा बा क्लियार स्टुडेन्टआनो जा जोङो लानो हादोंमोन। नाथाय नैबे बोसोराव जोङो बेबायदि प्रि एडमिसनखौ मोनैनि थाखाय जोङो नैबे डिसि अफिससिम फैनाय जादों। माने थांनाय बोसोराव फ्रि मोनदोंमोन? औ, थांनाय बोसोराव माने टटेलि फ्रि, माने थाइसेबो जों बेवहाय एरियार बेकलग 70% एटेन्डेन्स गैयाब्लाबो जोङो फ्रियाव मोननो हादोंमोन BPL दंबाबो। एबार खिन्थु जोङो मोननो हायाखै। दा बेखायनो जोङो नैबे डिसि अफिससिम फैनाय जादों। मा दाबि खालामदों नोंथांमोना डिसि? जोङो बेवहाय गांसे एपिल लेटार जोङो आसाम सरकार हायार इडुकेसननिसिम जोङो लिरदों। जोङो बेवहाय लिरना होदों जे थांनाय बोसोराव जेरैबायदि एडमिसनाव फैसा लायाखै, सेम देग्लाय बोसोरावबो बेबायदि जिहेतु लायो। खारन जोंनि कलेज हिसाबै जनता फरायसालिमा हिसाबै गोबां स्टुडेन्टआनो जोंहा बेवहाय गैयि न'खरनिफ्राय फैयो। जोंनि गोबां माने इक'नमिकेलि बेकग्राउन्डआ जोंहा दासिमबो डाउनाव दङ। दा बेखायनो जोङो नैबेखिनि 4,180 थाखा फैसाखौ जुदि होनानै एडमिसन लानो गोनां जायोब्ला जोंनि गोबां फरायसाफोरानो माने ड्रप आउट जोङो थानांगोन। जोङो बेखौ साननानैनो नैबेसिम फैनाय जादों। जनता कलेजावबो जादों ना गुबुन कलेजाव बेबायदि? बेखौ गोबां कलेजावनो जोङो खोनादों। नाथाय गुबुन गुबुन कलेजनि एडमिसननि स्ट्राक्चारा एसे आलादा रोखोमनि। बेखौ आङो बुंनो गोनां गैया दस्राफोरनिखौ, खिन्थु जोंनि हिसाबै जोंनि स्ट्राक्चारा एसे आलादा। बे नटिसा सेमैनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैदों। दा बेखायनो गुबुन गुबुन कलेजफ्राबो नैबेबायदि जिथु आपिल लेटार गभर्नमेन्टनिसिम बेबायदिखौ जिथु दैथायहरो आरो दैथायहरनायनि उनाव जोंहा फिनजाथाय माने मोनसे सलुसन मोनोबा हयथ' एडमिसना खमायनोबो हानाय फिसा, जों बेखौ साननानैनो नैबाव बे आपिल लेटारखौ जोङो डिसि सारनिसिम गथायफैदों। नोंसिनि प्रिन्सिपाला मा बुंदों? जोंनि प्रिन्सिपाल सारनाव जोङो खेबसे नङा खेबनै नङा खेब्रैसिम जोङो हाबबाय जनता कलेज स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जोङो। बेवहाय सारा बुंदों जे बेवहाय कलेजनि जेबो आखाइ गैया आरो आंबो खालामनो हाया। खारन बे नटिसा जाहैबाय हायार इडुकेसननिफ्राय फैनाय, गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेखायनो कलेजनि बेवहाय जेबो आखाइ गैया आरो सारमोनाबो बेखौ फ्रियाव एडमिसन खालामनो हानाय गोहो गैया। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिसिम माबाफोर दाबि खालामदोंमोन नामा नोंथांमोना? बेखौ आङो सारनिसिम खावलायनो सानो, जिहेथु जोंनि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मानगोनां मुस्रि रबिराम नार्जारि सार बिथांनिसिम, जिहेथु जोंफोरबायदि गोरिब दुखुथिया माने जों एडमिसन लानो हायै थासारियाव फैबाय। गोबां फरायसाफोरानो बेक थानायनि जाहोनाव माने सेमिस्टार सिस्टेमाव जोंहा बेक थायो होननानै जों मिथियो। दा बेखायनो सारनिसिम जोङो खावलायदों, जिहेतु नैबे एडमिसननि सायाव सारा सावरायनानै नैबेखौ माने खमायना होनो हायोबा जों जोबोद गोजोनगोन। मा जाहोनाव बेबायदि जादों? जिहेतु थांनाय बोसोराव फ्रि जाबाय, एबार खिन्थु नोंथांमोना फिस होनांसिगोन। बेवहाय जोङो मोनसे नटिस आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनदों। जाय फरायसायानोखि बेकलग बा एरियार गोनां, बे फरायसाया प्रि उइभार स्किमनि गेजेरजों एडमिसनखौ फ्रि मोननाय नङा। जायहा क्लियार बेल' फ्रि मोनगोन। दा बेनो जोंनाव इफेक्ट लाबोदों। खारन थांनाय बोसोराव एरियार गोनां स्टुडेन्टआनो जुदि फ्रि मोनदोंबा देग्लाय बोसोरावबो मोननो माने जोङो हास्थायदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना बे द'नि ससे स्टुडेन्टफोरा बुंनाय राव, जिहेतु दानि स्टुडेन्टफोरा फरायबाय थानाय BA फरायबाय थानाय नङा होनबा? ओमफ्राय बिथांमोना बुंदों, जिहेतु नोंथांमोना द'नि बुंनाय रावखौ खोनाखाबाय। दिनै बिथांमोननि जिहेतु बेड फरायनाय बायदिसिना नङा होनबा, बिथांनि स्टुडेन्टफोरा मोनसे एडमिसननि थाखाय दिनै माने गोबां फिस लादों, ओमफ्राय फिसफोरा बारा जादों होननानै खोनानो मोन्दों। दा बेनो देग्लाय मानि थाखाय बारा जादों फिसआ, बा थांनाय बोसोराव एसेबां फिस लायाखैमोन बा फ्रियैबो बिथांमोना एडमिसनखौ मोन्दों होननायबो खोनानो मोन्दों। खिन्थु फ्रि मोन्दों मोनाखै आं दा बेखौ मोजाङै मोनथिनोबो हाया। दा जिहेतु थांनाय बोसोरनि एडमिसन आरो दानि एडमिसन एसे बहुद फाराग दं होनना खोनानो मोन्दों। बेखौ लानानै दिनै स्टुडेन्टफोरा माने डिसि अफिससिम थांनानै बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों, माने देग्लायनि फिसआ बाराद्राय जादों होननानै। दा बेनिखायनो जि स्कुलाव फरायदों बिथांमोना दिनै बेखौ लानानै एडमिसनखौ लानानै बिथांमोना डिसि अफिसजों रायज्लायदों। ओमफ्राय दा बे मेटार्सआ सल्भ जागोन ना जाया, ओमफ्राय आसा खालामो सल्भ जागोन साननानै। ओमफ्राय जिहेतु गोरिब न'खरनि मानसिफोरा एसेबां फैसा दिहुननो हाया नङा होनबा? दा बेनिखायनो
फिसफोरखौ एसे खम खालामनांगौ मोनसे लिमिटनि नङा होनबा स्कुलफोराव फरायनायफोराव दानि जुगाव गोबां फ्राय बिजनेस रोखोम जाहैबाय प्राइभेटफोर स्कुलाव फरायनायावबो माने गोबां मासावनो दरमा लायो एडमिसनफोराव बेफोरबायदिनो होनबा दा फैसाफोरखौबो खामायनो माने किसुमान मानसिफोरा थाखा फैसानि गोबां प्रब्लेम थायो बेफोरबायदिनो होनबा दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो